बियो थांनाय बोसोराव जोङो जन्थु जोंहा DRSC कमिटि दङमोन जोङो बेबायदिनो थांनाय बोसोरावबो जों DRSC कमिटि हिसाबै गिदिंनानै नैखो PWD नि जन्थु गेस्ट हाउस बिल्डिं डिभिजननि जों फैनानै नायनायाव बे बिल्डिङा थारमाने जाबायदि इउज खालायनांगौ गभर्नमेन्ट प्रट'कल बायदि इउज जायाखैमोन आरो इन'ग्रेसनबो खालायाखैमोन बेनिखायनो जोङो बिथां माने PWD बिल्डिंस डिपार्टमेन्टखौ जों लिरना होदोंमोन बेखौ इन'ग्रेसन जानांगौ आरो सासे रायजो प्रतिनिधि फैनानै बा जाय प्रट'कल हिसाबै इन'ग्रेसन जानांगौ नाथाय गेजेराव जों जेबो नुनाय मोनदिया बेबायदिनो देग्लायबो जों DRSC कमिटिया जों बेरायदो दिनै जोङो DRSC कमिटिया जों माबा इरिगेसनखौ नायदो PHCखौ नायदो वाटार रिसोर्सखौ नायगासिनो दङ जोङो क'क्राझारनिफ्राय फैयै फैयै दा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनफैबाय दा बेबायदि दिनै PWD बिल्डिंस जोंहा SDO बिथाङा बुंबाय बेखौबो दिनै जोङो इन'ग्रेसननि हाबाफारि लादो दा जोङो DRSC कमिटि हिसाबै जोंहा सन्जय सरगियारिनि बिथांनि चेयारमेन मासिगिरिनि दैदेननायाव दिन जों बेखौ बेखावनो हाबाय आरो जों बेखौनो खावलायदो दिनै बेखौ PWD बिल्डिंस हिसाबै बा मोनसे जिरायसालि महर होदो बेनिखायनो जोङो बिथांमोनखौनो दा खावलायदो जाहाथे बिखौ PWDआबो बाहायनो हागोन जों सरकारिबाबो बाहायगोन रायजो राजायाबो बाहायनांगोन खिन्थु मोनसे सिस्टेमाव जानांगौ दिनै थांनाय बाराव जों फैनानै मोनदो सोरबा दुथांफोरासो बाहायगासिनो दङमोन दा बेबायदि जाया बे सरकारि मोनसे माने सम्पतिखौ जुदि मेनटेन्स खालायाबा बे जिर' बेलेन्सआव थांगोन दिनै बेनिखायनो जों खावलायगोन सरकारि जोंहा जाय PWDआनो जा इरिगेसनानो जा PHCआनो जा सरकारि माबाखौ जोङो मोजां थासारियाव बाहायनो हानांगोन दा बेनिखायनो जों दिनै गोजोननाय मोनदों मोनसे जाबायदि जों बुंदोंमोन बेयाव थानाय परिबेक नङामोन खिन्थु दिनै PWD बिल्डिं डिपार्टमेन्टआ बेखौ एसे माने फोसाबना होदो मोनसे थानायनि परिबेक जों नुनो मोनदों आरो जाहाथे बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाखौबो खावलायगोन नोंथांमोनाबो गाबोन जुदि मोनसे मेल मिटिं खुङोबा बेयाव फैनानै खुंनो हागोन मोनसे खिन्थु बै गभर्नमेन्ट जाय सालायगोन बिथांमोननो मोनसे एप्लिकेसन होनांगोन आरो बेयाव खुनु जों बुङा जे जिखुनु राजनितिक हान्जाफोराबो बेखौ बाहायनो हागोन खिन्थु मोनसे सिस्टेमाव थांनांगोन दा बेखौनो बुंदो जों PWD बिल्डिंस डिपार्टमेन्टखौ बेखौनो खावलायदो जाहाथे जोंहा उदालगुरियावबो दङ PWD बिल्डिंस बेयावबो जाहाथे सासे एसिस्टेन्टखौ बियो बिबान होनाय जादों जाहाथे बेयावबो माने बिल्डिंसनिफ्रायनो जाहाथे सोरखौबा बिबान होनानै जाहाथे बे जिरायसालिखौ खिन्थु सामलायनांगोन आरो बेयाव दा मोनसे सिस्टेमाव जाबायदि ना माबानानै एपइन्टमेन्ट होथो बिथांमोना आरो बेखौ मोनसे जोङो गेस्ट हाउस हिसाबै बयबो बाहायनो हागोन যোৱা বছৰ 2022 চনৰ নৱেম্বৰ মাহৰ 14 আৰু 15 তাৰিখতে আমি আহিছিলোঁ এখন ঠাইত আৰু তেতিয়া দেখা পাইছিলোঁ যে PWD গেষ্ট হাউচ আমাৰ কবিৰালী অঞ্চলত নিৰ্মাণ কৰাটো কমপ্লিট হোৱাটো আমি দেখা পাইছোঁ মাত্ৰ এটা কাম বাকী আছিলে যে ইনগ্ৰেশ্যন কৰা নাই অফিচিয়েলি ইনগ্ৰেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টে কৰা নাছিলে আৰু এই কাৰণে আমি PWD ডিপাৰ্টমেণ্টৰ হেডসকলক আমি চিঠি লিখিছিলোঁ যে যিমান পাৰে সোনকালে এই গেষ্ট হাউচখন মুকলি কৰি ৰাইজৰ ভালৰ কাৰণে ব্যৱহাৰ কৰা যাওক এটা ছাবমিশ্যন আমি কৰাৰ পিছত আজি ডিপাৰ্টমেণ্টে খুব এটা পদক্ষেপ লৈ যে এখন যে কবিৰালী গেষ্ট হাউচ আজি আমি অফিচিয়েলি ইনগ্ৰেশ্যন কৰা হ'ল আমাৰ DRSC কমিটি সকলো মেম্বাৰ সদস্য ইয়াত উপস্থিত আৰু অঞ্চলৰ স্থানীয় ৰাইজ তেওঁলোকৰ মানে উপস্থিতি আমি আজি মুকলি কৰা হ'ল ইতিমধ্যে আমি SDO ডাঙৰীয়ানী বাইদেউৰ লগত আলোচনাটো কৰা হ'ল যে আচলতে এক্সিকিউশ্যনটো কি ধৰণত কৰিব এই গেষ্ট হাউচখন তো তেওঁ ক'লে যে ডিপাৰ্টমেণ্ট তৰফৰ পৰা তেওঁলোকে ইয়াত কেয়াৰটেকাৰ এজন মানে নিযুক্তি কৰা আৰু কেয়াৰটেকাৰজনে এই কবিৰালী গেষ্ট হাউচখন চোৱা চিতা কৰিব আৰু মিনিমাম কিবা এটা ৰেভিনিউ কালেকশ্যন যদি হয় তো ডিপাৰ্টমেণ্টৰ কাৰণে ভাল হ'ব আৰু ভাল এটা গেষ্ট হাউচ আমি এই অঞ্চলত আমি পাইছোঁ যাতে ৰাইজৰ ভালৰ কাৰণে ব্যৱহাৰ হওক আৰু বিভিন্ন ঠাইবিলাকৰ গেষ্ট যিসকলে আহিব তেওঁলোকে ইয়াত আৰামছে থাকিব পাৰিব অঞ্চলৰ যিকোনো মানে মিটিঙে হওক বা কাৰোবাৰ বাৰ্থডে কিবা কিবি চেৰিমনিবিলাকেই হওক এই গেষ্ট হাউচত তাহাঁতে তেওঁলোকে এই প্ৰগ্ৰামবিলাক ইয়াত ল'ব পাৰিব কেয়াৰটেকাৰ ডাঙৰীয়াৰ মানে অনুমতি এই ক্ষেত্ৰত এইটোকে ক'ম যে আচলতে ডিপাৰ্টমেণ্ট যিসকলে হেড আছে তেওঁলোকে যদি কোনোবা কি ধৰণৰ যদি বিল্ডিং কনষ্ট্ৰাকশ্যন যদি কমপ্লিট হ'ল তেওঁলোকে অফিচিয়েলি ইনগ্ৰেশ্যন কৰা একটা ব্যৱস্থাটো ল'ব লাগে আমি এইটোকে অনুৰোধ কৰিম এইটো মুহূৰ্তত আপুনি ৰাইজক কি বোলে আহ্বান কৰিব
এটুকে কম যে আমার বিটিআর গভর্নমেন্ট এটা 2 বছর কমপ্লিট হল এটা 3 বছর আমি ভৰি দিছোঁ যে যিমান পাৰোঁ ৰাজ্যৰ কাৰণে আমি ৰাস্তাই হওক বিল্ডিঙে হওক মেডিকেলে হওক স্পৰ্টছে হওক আৰু বিভিন্ন ডিপাৰ্টমেণ্ট যিসকলে আছে আমি সকলোকে একটা কম্পজিশ্যনত লৈ ভাল একটা দিনত আমি আগবাঢ়ি আছোঁ আপোনালোকে নিশ্চয় জানে যে বিটিআৰৰ যিটো নেকি এটা দফা 3.1 এক্সটেনশ্যন অফ এৰিয়াছ এইটো অলৰেডি 26 জানুৱাৰী ৰিপাব্লিক ডে দিনাখন আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ঘোষণাটো কৰিলে আৰু তাৰপিছত বেলেগ বেলেগ দফাবিলাকতো মানে খুব সোনকালে এটা এক্সিকিউশ্যন ইমপ্লিমেণ্টেশ্যন হোৱাৰ একটা ব্যৱস্থা এইটো কাৰণে এই অঞ্চলত আচলতে ডেভেলপমেণ্ট যদি হ'ব লগা হয় বা যদি বিচাৰে তেতিয়াহ'লে ফাৰ্ষ্ট অফ অল মানে শান্তিটো আহিব লাগিব আৰু বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী অঞ্চলত ভাষা ভাষী ধৰ্মমূলক আমি একেলগে একত্ৰিতভাৱে যাতে আমি কাম কৰি যাব পাৰোঁ আৰু অঞ্চলৰ ডেভেলপমেণ্ট উন্নতি আমি আনিব পাৰোঁ ধন্যবাদ माने बिल्डिङा जों 2019आवनो फोजोबनाय जादोंमोन आरो खिन्थु बे टाइमाव माने 19 डिसेम्बर लास्टआव फोजोबहैदोंमोन आरो बेनि उनावथ' कभिड स्टार्ट जाबाय बेनि उनाव जों माने इन'ग्रेट खालामनो सुबिदा मोनाखैमोन आरो ओमफ्राय जोंनि सार बे MCLA सार सन्जय स्वर्गियारि सारा बे DRSC नि खनसे मिटिं जाबा कमिटिनि मिटिं जाबा फैनानै बेयाव माने नायफैदोंमोन एसे नायफैनायाव माने बुस्थुआ माने न'आ बारा माबा नङामोन ना बे टाइमाव माने मेंटेनेन्सनि थाखाय बेबायदि रावबो माने माबा लानाय जायासै बे टाइमाव जिहेतु माने कभिडनि टाइमबोमोन आरो प्लास माने जोंबो माने बेबायदि अबस्था जों अबेनिफ्राय माबा खालामनो जेनेबा बेबायदि जादोंमोन आरो दा माने सारा बुंबाय जे मोनसे इन'ग्रेटथ' खालामखानांगोन नालाय इन'ग्रेसननि मोनसे डेट फिक्स खालामदो होननानै ओमफ्राय बेनि थाखायनो दिनै माने इन'ग्रेसननि डेटखौ फिक्स खालामनाय जाबाय आरो इन'ग्रेट खालामबाय सारा रेसपेक्टेड MCLA सार आरो दीपक मर सार दिलीप बर' सार जय मुसाहारि सार आरो दानेश्वर गयारि सार बिथांमोनहा ओमफ्राय दा दिनैनिफ्राय जों सानदों जे माने कबिरालि एरियानि मानसिफोरनि थाखायबो प्लास सोरबा गेस्ट फैबा कबिरालि एरियायाव थानोथ' माने जायगा बिदि सुबिदा गैया दा बेखौ माने इउटिलाइज खालामनो हागोन आरो प्लास माने बेयाव दा फार्निचार गैथ'वा बेखौबो एरेन्जमेन्ट खालामनाय जागोन लासैनो आरो माने माबाफोर प्रग्राम जाबाबो बेखौ लाथ'नो हागोन बा बेयाव माने प्रग्रामफोर खालामनो हागोन आरो बेनो आरो मेन्टेलि सासे माबा थागोन जोंनि केयारटेकार थागोन आरो ओमफ्राय केयारटेकार थागोन प्लास आरो जोंनि सोरबा एसिस्टेन्ट इन्जिनियारखौ नङाबा जेखौ माने माबा हिसाबाव सुपारभाइज खालामनो थाखाय दोनगोन आरो दा बहाय सोरबा आलासियानो जा सोरबा मिटिं सिटिं खुंनायानो जा बहाय खालामनो हागोन खालामनो हागोन ओमफ्राय बेनि जिथुनिखि नेमखान्थि दं बेखौ मोननोब्ला माबाफोर नेमखान्थि दङ नामा नेमखान्थि माने मिनिमाम चार्ज मोनसे लागोन थारमाने मेन्टेनेन्सनि थाखाय आरो प्लास इलेक्ट्रिसिटिनि माने इलेक्ट्रिसिटि बिल बेफोरनि थाखाय एसे मिनिमाम माने खरसाखौ लागोन आरो हरसे थाबा जेनेबा नायनोसै जों गभर्नमेन्ट माबा हिसाबाव बेसेबां माने रेटखौ लायो आरो बेखौ जों डिसकास खालामनानै बिनि रेटखौ फिक्स खालामगोन आरो